गुबुननि बर' बायदि पाइजाखै पाइथागोन हांके अखानो याकारि मा थांमारा नरक सब समय नुकना खोनाना ससियेल मिडियानि बिसिंथो हायाकेबा ताको बाइथांनि यागनो जतनो कतर कतर मोबाइल एंड्रॉइड तुइलायग्रा आरो समी नुबैदों WhatsApp, Facebook, Tele, YouTube. Semua नुबैदों sini जे दिप्राजक बुरिरो बोसोरके गुबुननि बर' बायदि पाइजाखै पाइथागोन हांके अखानो याकारि मा थांमारा गाबोन मोनसे भिडिअ वान सुटी ते आमा हाइजरा तारि दिके बनो सेट तामनि हांके आगोरि हांके सातबाय थांनि लगे लगो दफानि गारिबो हामिया लैफाय नायदि अजराव गोबां कुटनो अजरा केबनि कखनानै मुसुनिया सातनि बुखादे कखसाव आबुनि कखनाव के एटलिस्ट जों अजरा जों या सुकायसा हिया बुइजे सामानि बुइजे कक्तु मनि आबुनि ना कांगे सिनि लाइफ बेलाय के मुनाबक लायने के अ मुनाबनि बाथानानि बागै कायसेनो लामानाय तुमु सात तुमु सतर्कता दंहांके आगे पुइलानि सिमिसें थायै बेबागनो जतनो करो ता बुबाग्रा निजाग्रबो सिनारा जे थांनाय सोलासिगला बुरिसिगला सिनि जे तिरपुरि दफानि बर'बो कायसे कायसे दै बेबागनो गोरों थांनानै बर'दा नांगौ जों जे सिनि सुर बिसंगाहाय रुसाब गोरों निनि लक्ष्मिता रियान संहाय फुटबल थुना गोरों आबहाय गोबां दं गोबां फोसाबनाय दं तनि सिनि देबरमा संहाय फार्स्ट सिनि तिब्रासार दफानि बिसिङाव बिएम चालांनाय र बर'नि बिनि या गमैना ताबु तुरुखाय सिनि तिब्रा हावा आईएएस पास होननानै तुरुखाय सेङै दंहा जोंहाबो जतनो स्राय स्रायसिउ